Hey guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरनायनाय थाबाय आरो नै दिनै हेपि विश्वकर्मा पुजानि गासैनिसिमबो आंनि गोजोन हामलायनायखौ बावहरनाय थाबाय। नै दिनै हेपि विश्वकर्मा पुजानि रेडि खालामजोब्बाय जोंहा, ओमफ्राय गारिखौबो सुखांबाय आदानि बियो आदा गेदेरनि, ओमफ्राय बै आंनाबो सुखांखाबाय, आंनाबो रेडि जाबाय, ओमफ्राय पुजानि लाहार फाहार खालामगासिनो दं आदामोना। स' गाइस, नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेड बा नायलांदो, बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामसै आङो। पुजा खालामखांना फैबायसो ना? आयु नायलाय आयु पुजा खालामखांना फैबायनो आजाया। पुजा खालामखांना फैबाय? ओं होनलाय? ओं नै जोंहा दा टुकुआ रेडि जाबाय। नै गाइस नायदो, रेडि खालामबाय, खोमसिसिनदों। Tuku, deh, nuna, kau siang bai bilun jala bai tahu. Dia hama na apa ya kalau dia muzang lah. Kulum kerja yang saya bipaksa. Guru mami ada apa tangga? Tunggu dulu. Guru, tap tupnya bawa nadan bay, guys. Anak gidir banyak karena ini nem anta. Noi, sekarang agak gitu. Jangan raijwpwr nih guys nih lah. Oh, para muzang dua guys nih. Raijwpwr kena. Surlang juga yo. Rasa di form saya dia, form mani lah udah. Kena. Sana nunggu kulum. Itol ini, itol ini. Mana itol? Ini bukan kasih dong bibu ke. Nih le, malah kulum nih form tista. Maka lang guzar iya. Bukan ganti iya. Iya. Tista kamu malah kulum nih. Bibu ke nih le. Nah sana, ibu kan ini mana kulumnya ini? Oh ini, mau jangan kulumnya dia main oi, siapa kulumnya pindah kota? Apa soal itu sih? Aku sebenarnya begini. Pun saya tengok. Vishwakarma bapak nih, Sui benar apa? Azam punan sih. Vishwakarma puja nih. Nih saya start lebih tuh gitu. Saya start lebih. Nada. Barang kulum bisa. Tangke. Kulum berapa? Kulum baik. Kulum berapa nih? Ay. Mana kulum baik? Nah ini nggak pujar ya. Kulum kamu dah sana ya bu? Nah sana, sana ya bu? Ayo, angkat lagi sini. Serbak letak lagi tuh.
Inung dong. Gimana? Kali itu mau. apa bisa nggak apa namanya orang itu dulu kalau itu dulu masih tetap larangan nggak bilai bayi di sini gede gede larangan nggak apa kalau itu dulu orang isom nih gari motor salai kutubra nggak apa bisa pemabak yang besar jangan bahwa barlangnya aku nggak apa nanti bisa berbahasa sasina nggak Này ra rằng sai kia là phun đã phun vậy. Bữa mà là cái gan hơi là nè mà. Gan hơi đi. Kang na mensigan malah kedaya guys. Sada malah nih bida binana puja hadeng gari nih bibar kade. Tuh duga kan ke mama aja dah, Bilu mana ni mana orang asing mana mak? Ang dah ini bibar ke kalangan ang ni gari yo, muzak kan? Ang nak tu saya korona habziane. Oh ini, mana ni? Christian lah demen. Roje ni YouTube channel ku judi mojang monoba interest monoba nailangman jabe arna ओमफ्राय like share खालामबानो जाबाय दिनैथ' बयबो बिश्वकर्मा बयबोथ' फालिखागोनानो like share comments खालामना होदो लोगोफोर ओमफ्राय subscribe आरो ओरैनो फिसा फिसौ खालामबाय आरोना बिश्वकर्माखौ एसेबांबो गिदिर खालामनाय जादिया ओमफ्राय नायलांबानो जाबाय आरो बाव दा अबाव थाङो अबाव मायो खिथालांबाय थानो जानोसै खिन्थु आं थाङाबाबो बियो थांगोन खिथालांगोन इयो माने फुलखौ मोजां नुनानै खावनो सेस्था खालामगासिनो दं आरोना आंनिखौ आंना बिहरबानो जायो एफा मोजां मोजां लाबोना फैगौमोन
थांग'जोब्बायसो साना जाग्राफोरा थांसै इसा ओइ जानायाव संनो र' साना जानो फैग्राफोरानो वाइनाव फुदुंबाय नै गाइखेरनि साहा लोंनोसै एबार तुकुआ गाइखेरनि साहा लोंसिगोन नै गैला मेजेम जादोनो नै मेजेम जादोनो तुकुआ मेजेम जादो गुस्लायजोब्बायबो साहा लोंनोसै दाना गाइखेरनि साहा गोथावनो ना keren bida ना lanti tine सादोन फैनाव माबा जाय lanti बुरि नि सोरो बालाय रेडि जाजोब्बाय साना जानो फैदों सानाव नै मालिका आयु सोरां गथ'इलाय सानाफोरानो बिराद जाफैबाय आं साहा लोंसै सानाबो जानोसै प्रसाद जानोसै सानाव बाजि लाना जिमानिया नायलाय क्लें क्लें नायलाय एकदमबारे मायाव जिरायना दा दिनैसो मोनजानाय बायदि नुथारदों आंखौथ' मोनजायैनि मोनजानाय साना जाग्राफ्रा सानाखौ ना इदि सानाखौ दिनैसो मोनजाफेरदोंबा नोंसोरो आपेलखौबो दिनैसो मोनजाफेरदों देलाय आंगुरखौबो दिनैसो मोनजाफेरदोंनो मुगु दाना नामा नुकुल दानाखौबो दिनैसो मोनजाफेरदों दिनैसो मोनजानायानो अब्बा माबानोसै साना जानो मागिनो थांसैथ' पलटिं लाखागोन आयदाय आहा गाइखेर साहा लोंना गारबायथ' दोननोसै जों दा मायाव सोरबा साना जानो लिंहरगौबा जादों आरोना थांनो थाखाय रेडि जानानै दं होखार खानाया आदि ओरैनोबो खानाय गोलाव जाखाबाय आरो लोगोफोर जोङो नै गामियाव दसे बेरायनो फैबाय साना जागथ'नो बिश्वकर्मानि मुङाव माने साना मागिनो होन्दोंमोन ना दहाय फैथारबाय जोङो नैबे रबिता माइनाव लानाव फैदो गाइस बेसानाव साना जाखांबाय आरो ना ओमफ्राय जोङो बेलेगाव थांलायसिगोन दा आयु सिस्लायदोंला नैयाव नै सिस्लेक आयु सासे मा जाखाय दरफांथिल